जादों हे खाफाल गोदानै भाइराल जाबावलायबाय मा बुंबावनांगौ जाखो दे ओमफ्राय दा आं सफैलायबाय नै इन्द्रा नोगोराव नै लोगोफ्राबो दंजोबो नैबे सोरनि रुम बर' सेंग्राफोर गोजा बेयाव जेवनो साफा सोर जालायखो माबा जानायनि जुनायनि भाइराल जालायबाय दासो नै 1 घन्टाल' जादों बिदिखौल' नायसै मा बुंबावनांगौ जाखोथाय आं बिखासो नांलायलांसैलै ओरैनोबा बेराय भिडिअ बानायलाबो जालायलांले थै आं मोखांखौ दिन्थिनाय नङा ब्लार खालामनानै होगोन आं माबा माबि थालिरगोमोनबो जालायदोंनो लेथ्रा जाबाय बिसोरनि रुमा आयौ जिबांदि भाइराल जायो मा मानि हमजायो मिथिला नोंथांमोन देखा खालामनाया मबाइल फेसबुक आइडियाव हगारदों आंना दासो भाइराल जागोन बे फेसबुक आइडियाव सोरबा मिनिदों सोरबा थिग जादों सोरबा हामदों सोरबा बिदिनो खालामनांगौ सोरबा बैथालि सोरबा बाजारि बेफोरबायदिनो सावरायलायगासिनो दङ है आं बन्द' जाला हामसिगौमोनलै बे भाइराल जानायखौहाय मा होनबावनांगौ जाखोथाय दे होमबा रायजो राजा नोंथांमोन दुखु नांलायबाय बेनिखायनो दिनैहाय भिखारजोंनो भिडिअखौनो बानायाखिसै आं खेबलाबो जोंना भिउआनो जाखालाबा खालि भाइरालल' सफैसै बे समावहाय भाइराल सफैबायथाय इउटुबारफोरनि भिडिअआ जाखाया ओंखायनो ज' बे मोनसेखौनो भिडिअ बानायसिगोन नायदोलाय दा मैयानिफ्राय इउटुब फेसबुकाव थाख्लायनिल' भिडिअ लोमसावनानै दङलाय ओमफ्राय आरो नै दिनै गोदान भाइराल जाबावलायबाय बेबो लोमसावगासिनो थानोसैलाय नायबायल' था नायबाय जाया होनदों नों जामादों नों नै जादों गोदै जामादों आयु थिबो